Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट बेनो बयबो मिथिखाबाय जे गाबोन एडमिट मोनसिगोन दा माबादि मोनगोन आरो माबादि प्रसेसआव लांगोन नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोबाय दा जोबोर बिजि दंमोन बेनि थाखायनो भिडिअ खालामनो हायाखैमोन जाहाथे नोंथांमोना गाज्रि मोना दा जों फार्स्टआव नायगोन एसआइ लेभेलखौ जे दा खालि जायफ्रा एसआइ एग्जाम होदोंमोन दा फाइनाली नोंथांमोननि रिजाल्ट्स बेनो जाबाय गाबोन मोनसिगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे डेट ओंखारखाबाय एबा 22 एप्रिलाव गाबोन नोंथांमोना मोनगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना गाबोन मोनगोन एडमिटखौहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जागायसिगोन 25 एप्रिलनिफ्राय दा बेयाव माखासे बाहागो दङ दा हमना ला नोंथांमोना फिमेलआ लास्टआव जागोन बेनो जाबाय 27 एप्रिलाव दा फार्स्टआ जागायसिगोन नोंथांमोननि 25 एप्रिलाव आरो नोंथांमोननि रिपर्टिं टाइमा दंखायो 7 AM बेखौ जाहाथे नोंथांमोना नायना लायो स' बेनिफ्राय पोस्टआव जागोन प्लाटुन कमान्डार एसिस्टेन्ट जेलार दङ एसआइ कमिउनिकेसन दङ बेनिफ्राय एसआइ इउबिना नोंथांमोना 25 एप्रिलाव जागोन स' बेनिफ्राय लास्टआव फिमेलआ जागोन 27 एप्रिलाव दा गासिबो फिमेलआ जेनेरेल जागोन नाथाय बेवहाय माखासे डिटेल्स दङ बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो बे सोनारगोन नोंनि पस्टनि सायाव नोंथांमोना बेसे पस्टआव मोनबेसे पस्टआव माल्टिपल पस्टआव सेलेक्ट खालामदोंबा स' नोंथांमोना जाहाथे एक्सट्रा एडमिट मोननो हागौ बेखौ जाहाथे नोंथांमोनाहाय नायो आरो नोंथांमोना जाहाथे फिजिकेल टेस्टआव थाङो दा फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना जागायसिगोन बे जाबाय एसआइ लेभेलाव एन्ड बेनिफ्राय जों कनस्टेबलावबो नायगोन एन्ड बेनिफ्राय काट अफआ 60-50 बेसेबां थांगोन दा बेबादि ओंखाराबो जानो हागौ नाथाय एडमिट डाइरेक्ट मोननाय जासिगोन देन बेनिफ्राय जों एसे फैयो कनस्टेबलाव जाय नोंथांमोना कनस्टेबलाव एग्जाम होदोंमोन स' नोंथांमोननियाबो गाबोननो एबा 22 एप्रिल जानाय लोगो लोगो एडमिट मोनसिगोन आरो नोंथांमोननि लास्ट प्रसेस बेनो जाबाय भाइभा टेस्ट स' बे भाइभा टेस्टआव पास जाबानो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला कनस्टेबल लेभेलाव स' नोंथांमोना नाम्बार 5 नि भाइभा टेस्ट दङ बेयाव पास जाबानो नोंथांमोना मोनगोन एडमिट 22 एप्रिल एबा गाबोन स' नोंथांमोननिया बे भाइभा टेस्टखौ जाहाथे मोजां होयो आरो बेयाव लिंहरगोन 1:2 नोंथांमोनखौहाय लिंहरनाय जागोन भाइभा टेस्टआव स' बेनिफ्राय आसाम पुलिसनि ग्रेड 4आ आसाम पुलिसनिया माब्ला होगोन मिथिथ'वा जेब्ला आपडेट फैयो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन